खुलुमबाय समनि रादाब नायगिरि बयखौबो बरायबाय आं दिनै दङ नैबे दावां बुथुवा होननाय दखरसे बर' गामियावहाय सेरफांगुरि ओनसोलनि साहाथिंजाय बे हादानाव रायजो जानाय बर' ओनसोलाव दा बे समाव लोंनाय दैनि जेंनाजों भुगिनानै दङ नैबे गामिनि रायजो राजाफोरा गामि गेजेरावहाय गंसे टिपकल एबा दमकल दङ बे दमकलाव खमैबो 30निफ्राय 35 नखरा नैबे टिपकलनि दैखौ जायो दा बे दै लांनो थाखाय बिथांमोननि गामिनि सुबुंफोरा खमैबो 1 घन्टा बा 45 मिनिट बेबायदि नेलायनानै लांनांगौ जायो होननानै जों मिथिना मोन्दों आङो बे समाव बे गामिनि सासे सुबुंनिफ्राय मिथिनानै लागोन मा फोरमायगोन नोंथाङा दा नैबे लोंनाय दैजों जे नोंथांमोननि गामिया गोलाव बोसोरनिफ्राय जेंनानि मोगा मोगि जाबोदों आंथ' गोबाव बोसोरनिफ्रायनो खस्थ' मोनबोबाय बे खस्थ' मोननायनि गेजेरजों आङो बिराद दुखु मोनगासिनो दङ रायजो राजा बोराय बुरै बिसिबां दुखु दाहानि गेजेरजों दै सेरना लांनाय मोसौ दै दौनाय दा जोंखौ रावबो नायसंफैयाखै बेनि गेजेरजों जोङो मोजाङै क्लियार दै मोनजानाय खालामना होयोबा मानसि हिसाबै जोङो जोबोद गोजोननाय मोनगोन गामियावबो बिदिनो मोसौ मैसो दै दौनो मोजां जागोन बयरिंफोरबो थिंबा नैबे थारा पाम्पफोर होना होफैबा दा नैबे जिथु दै लांबाय थादों बेजोंनो नोंथांमोना मानसिनि जानायनिबो आरो मोसौ बोरमानि थाखायबो बेनिफ्रायनो खावनांगौ जायो गासिबो बेनिफ्राय खावना लांजोबनांगौ माने संनाय खावनाय दुगैनाय बिदिनो मोसौनि दै दौनाय बेनोसै ओमफ्राय माने 6 मासखौ लादो खस्थ'आ 6 मास बा 5 मास बेखौ लादो ओमफ्राय बेनि उनावहाय दैया नांला जायो दा समनि रादाब नायगिरि नोंथांमोना खोनानो मोनबाय नैबे गामिनि सासे सुबुङा गावसोर माबायदि जेंनाजों भुगिबोनांदों बे सोमोन्दै मिथिनानै आं बे समाव गुबुन सासे नैबे गामिनि बैसोगोरा सासे सुबुंनिफ्रायबो आङो मिथिनानै लागोन आयंमोना बेसेबां बोसोरनिफ्राय नैबेबायदि दैनि जेंनाजों भुगिबोनांगौ जादों दैनि जेंनायाथ' बिराद गोबाव जाथारबाय आजिलाय जोङो 10 बोसोर जाबाय माबा जोंनि देहा नैबेहाय रायजो जानाया आयंमोना बेसेबां गोबावथारसै 30-40 बोसोर बारबायसो होनदों बारबाय नोंथांमोना नुनो मोनबाय नैबे फारसेजोंहाय दै खावनायनि सारि जानानै दङ आरो बेबायदिनो नैबे मैसो बे मैसोआबो दै लोंनो फैनाय थासारि बेबायदि जाल्लानि गेजेरजों जिउ खुंबोनाय गामि थारमाने दै सेरनो खोमा अनहरबायो खोमा हायर सेकेन्डारि उथ्रिनाय फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां BSAT सेमिस्टारनि थाखाय गोविन्द बसुमतारी कलेजाव मुं थिसननाया सोलिगासिनो गिबि मुं थिसननाय 100 फरायसाफोरनि थाखाय स्पेशल अफार आरो गुबुन गुबुन रोखोमनि बेसेन नाङै क्लासनि खाबु होनानै मुं थिसननायनि हाबाफारिया गोविन्द बसुमतारी कलेजाव सोलिगासिनो फरायसाफ्रा गावनि गोसो बायदि साबजेक्टफोरखौ सायख'नानै लानो हागोन लोगोसे बेसिक कम्पिउटार क्लास सेल्फ डिफेन्स स्पोकन इंग्लिश क्लास बायदि खाबुफोरखौ फरायसाफ्रा बेसेन नाङाजासे लानो हागोन बे कलेजाव गासैबो फरायसाफोरनि थाखाय फ्रि बासनि सार्भिसनि राहा आरो बिजाब बाख्रिनिबो राहा दं आरो बे खेबनिफ्राय भिउ सेन्टार अदेबानि एग्जाम सेन्टार महरै फरायसाफ्रा गोविन्द बसुमतारी कलेजावनो आनजाद होनो हागोन गोविन्द बसुमतारी कलेजाव एसेल' बेसेनावनो मुं थिसननानै कलेजनि राहानि खाबुफोरखौ लानो हागोन रोखायै मिथिनो थाखाय फारियै होनाय जानबुं नाम्बाराव कन्टेक्ट खालामनो हागोन